अब परिणाम में बदलने वाला है। खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय। लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव सुपार डेन्सार चैप्टार 5 नि माखासे आपडेट लानानै फैलायबाय। थारैनो गोबाव समनिफ्राय सुपार डेन्सार चैप्टार 5 आव जोंनि बर'नि फिसा अप्सारा बर' सिस्टाराबो गोबां मोजां पारफरमेन्स खालामबोबाय। गोबां नाजानायनि गेजेरजों गावनि रोंगौथिखौ दिन्थिबोबाय आरो गोबां रायजो राजाफोरनि सिगाङाव मोनथिहोबाय। दिनैनि बे 10 आरो 12 सेटारडे आरो सानडेनि गेजेरावनो नैबे सप्तानि गेजेरावनो लास्ट टेलिकास्टबो जागोन आरो दिनैनो ग्रेन्ड फाइनालबो जागोन। थारैनो नैबे साननैनि गेजेराव सुनिबार आरो देवबार 11 आरो 12 अक्ट'बरनि गेजेरावनो सुपार डेन्सार चैप्टार 5 नि लास्ट माने सोरनिबा मेगनाव मोदै सोरनिबा मोखाङाव मिनिनाय बे माने जानो थांगासिनो दं आरो नैबे सप्तानि गेजेरावनो जिस वादे से सुपर डांसर चैप्टर 5 का आगाज हुआ था, आज उसका अंजाम है। जेसांखिनि कन्टेस्टेन्टफोर दङ जायफोरा सापर्ट होदोंमोन, जायखौ माने विनार जाजानो लुबैदोंमोन, बयहाबो साफा माने फेभरेट माने डेन्सारफोरखौ सायख'ना लाखादोंमोन। दा बैसोरनि गोसोआव सोरनिबा गोसोआव दुखु मोनसिगोन, सोरनिबा गोसोआव माने रंजानाय मोनसिगोन जायफ्रा विनार जादों। जोंनि बर'नि फिसा अप्सारा बर' बिथांखौबो जोङो गोबां रायजो राजाफ्रा आरो आसामनि जेसांखिनि रायजोफोर दङ माने विनार जानायखौ लुबैदोंमोन। नाथाय नैबे फाइनालनि उनावसो जोङो अप्सारा बर'आ थारैनो पारफरमेन्स खालामनायाव बेसेबां आवगायखो बा अप्सारा बर'आ थारैनो हादोंना हायासै, नैबे फाइनालनि उनावसो जोङो रिजाल्टखौ मोनसिगोन बा मोनथिनो मोनसिगोन। नाथाय मोजाङाथ' गोबां मोजां पारफरमेन्स खालामबोबाय, गोबां अनसायजाबोबायबो आरो जेसांखिनि पारफरमेन्स खालामदों गासैयावबो जायगाखौ आवग्रिनो हादोंमोन। नाथाय थांनाय जे सप्तानि गेजेराव अप्सारा बर'आ एसे स्करखौ खम मोनदों। थेवब्लाबो नैबे लास्ट फाइनालनि गेजेराव मा रिजाल्ट सफैयोसै नैबे सप्तानि गेजेराव। गोबां दङ दिनै नर्थ इस्टनिफ्रायनो, जेरै मिज'रामनिफ्राय दङ ट्रेसि चाकमा आरो जोंनि आसामनिफ्रायनो दङ आध्यश्री उपाध्याय आरो अप्सारा बर' आरो तकजिल दलिबो दंमोन। अब्ला नोंथांमोना जोंनि बर'नि फिसा अप्सारा बर'आ जेसांखिनि मोजां पारफरमेन्स खालामदों थारैनो नोंथांमोना नुखादों। नैबे सप्तानि गेजेरावसो मा जायोसै आरो सोरनि जे पारफरमेन्सआ जाफुंगोन, सोरनि नाजानाया जाफुंगोन नैबे सप्तानि गेजेरावसै। बेवहाय माने रावबो बुंनो हाला दा। सिगांनि सिस्टेमा एसे बेलेगमोन, दा मोनथिनायाव दानि नैबे जे सुपार डेन्सार चैप्टार 5 नि जे सिस्टेम, नैबे माने सिस्टेमा एसे बेलेग जाहैदों। बेखौ उननि बाथ्रायाव आं नोंथांमोननो फोरमायगोन। दा माने बेफोरबायदि एलाउड गैया, फोरमायनो हानायनि जेबो मोन्थाय गैया। नोंथांमोना जेब्ला फाइनाला जागोन, फाइनालनि उनाव गासैबो बाथ्राफोरखौ नोंथांमोना रोखा मिथिगोन। आरो लोगोफोर, नोंथांमोना जुदि नैबे सुनिबार आरो देवबार 11 आरो 12 तारिखनि जे ग्रेन्ड फाइनालनि जे पारफरमेन्स आरो बेवहाय टेलिकास्ट जानाय लाइभ टेलिकास्टआव सोरखौ विनार खालामनाय जाखो बा सोरखौ रिजेक्ट खालामनाय जाखो, जुदि नोंथांमोना डाइरेक्टलि मोनथिनो लुबैयोब्ला नोंथाङा सनि एन्टारटेनमेन्ट लाइभ टेलिभिजन आरो लोगोसे सनि लाइभआवबो नोंथांमोना नायनो हागोन। बेवहाय थांनानै नोंथांमोना गावनि मबाइलावबो डाउनलड खालामनानै नायनो हागोन। बेवहाय एसे पे खालामनांगोन, नोंथांमोना नायनो हागोन। आरो टिभि चेनेलावबो नोंथांमोना नायनो हागोन। दिनैनि नैबे सुनिबारनिफ्राय आरो सानडेसिम 11 आरो 12 मोनानि 8टानिफ्राय 9टासिम नोंथांमोना नैबे ग्रेन्ड फाइनालनि जे पारफरमेन्स बा कम्पिटिसन, लास्ट कम्पिटिसन, फाइनाल कम्पिटिसन, बेखौ नोंथांमोना नायनो हागोन। अब्ला नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ सुपार डेन्सार चैप्टार 5 नि जे ग्रेन्ड फाइनालनि जे डेट अलरेडि जाखाबाय। दिनैनिफ्रायनो, दिनै सुनिबार आरो गाबोन सानडे, नैबे साननैनि गेजेरावनो लाइभ पारफरमेन्सनि ग्रेन्ड फाइनालिया जानो थांगासिनो दङ। बेवहाय नोंथांमोना माबायदि लुबैदोंमोन, माबायदि हास्थायदोंमोन, अप्सारा बर'खौ थारैनो नोंथांमोना बेसेबां हेफाजाब होदोंमोन बा अप्सारा बर'नि सायाव नोंथांमोना बेसेबां माने फोथायनाय दंमोन बा गेरेन्टि लादोंमोन अप्सारा बर'आ जे विनार जागोन, नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामनानै फोरमायदो। बयबो जों हास्थायखादोंमोन अप्सारा बर'खौ। नाथाय नैबे फाइनालनि उनावसो जोङो गासैबो बाथ्राफोरखौ मिथिजोबगोन आरो
तो अब्ला नोंथांमोना बुजिबाय नैबे ससे सुपार डेन्सार चेप्टार 5 नि आपडेटखौनो आं नोंथांमोननो होबाय बेवहाय आङो जेबो गुबुन माने बाथ्राखौ फोरमायासै तो नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ नैबे दिनैनि फाइनालखौ नोंथांमोना थांनानै नायदो दिनै 8टानिफ्राय तो लोगोफोर बेनोसै आपडेटआ